खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 अक्ट'बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबा खोथाखौ लानानै सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनो हागौ, सांग्राङै थानांगोन। वृष राशि। समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय नोंथांनि मुङा गोसारनो हागौ, मोजां सान। मिथुन राशि। नोंथाङा थांखि लानानै खामानिफोर मावदोंब्ला जाफुंनो हागौ, मोजां सान। कर्कट राशि। नोंथाङा लामा हान्थिनाय समाव बहाबाफोर जाब्रबथाय जानो हागौ, सांग्राङै हान्थिनांगोन। सिंह राशि। नखरनि निदान खैफोदाव गोग्लैना नोंथांनि धोना खहा जानो हागौ, दुखु गोनां सान। कन्या राशि। नोंथाङा गोसो थोनाय दङब्ला दिनैनि सानाव हाबा जानो हागौ, गोथार सान। तुला राशि। सोरनिफ्रायबा मोननांगौ रां दंब्ला नोंथाङा दिनैनि सानाव मोननो हागौ, मोजां सान। वृश्चिक राशि। गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय नोंथांनि माबा मोनसे बेसादा खहा जानो हागौ, खामानिफोरखौ सांग्राङै मावनांगोन। धनु राशि। नोंथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय खैफोदाव गोग्लैनो हागौ, गाज्रि सान। मकर राशि। नखराव मोजां फुजा होनांगौ दंब्ला नोंथाङा होनानै लानो हागोन, गोथार सान। कुम्भ राशि। नखराव खैफोद जानायनि थाखाय नोंथाङा सोरनिफ्रायबा रांनि ऋण लानांनो हागौ। आरो मीन राशि। गावनि नखरनि सोरबा आंगोआ माबा गोरोन्थि मावनायनि जाहोनाव नोंथांनाव गोहोम गोग्लैनो हागौ, गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।